खुलुमबाय फैगौ अर्थात दिनैनिफ्राय 10, 11, 12 फेब्रुवारि बे सानथामनि हाबाफारि लानानै माने सरस्वती प्रसाद संसद सा सानजा बे गौथुमा 116थि मागि पुर्णिमा आरो संसदनि 17थि बोसोरसालिया जथुमा लोगोसे सोनाब बिजनी आन्चलिकनि 34थि बोसोरसालिया जथुमा आरो चिरां जिल्ला सरस्वती प्रसाद संसदनि 29थि बोसोरसालिया जथुमा जयैनो बे मालिपारा बिजनी मालिपारा गामियाव बे जोहोलाव फोथाराव खुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। दिनै बे सोनाब बिजनी आन्चलिकनि जथुमा जागायजेनगोन मोनाबिलि 5 बाजिनिफ्राय जग्गाहुति होनायनि गेजेरजों बे आन्चलिकनि हाबाफारिया जागायजेनगोन। बेनिफ्राय गाबोन 11 अर्थात 11 फेब्रुवारि बे सानखालि चिरां जिल्ला सरस्वती प्रसाद संसदनि 29थि बोसोरसालिया जथुमगोन आरो 2 बाजिनिफ्राय सरस्वती प्रसाद संसद बे सा सानजानि जथुमानि जा भक्तफोर बे भक्तफोरनि मुं थिसननाय जागोन आरो मोनाबिलि 5 बाजिनाय लोगो लोगो जग्गाहुति होनायनि गेजेरजों बे संसदनि मिरु संसदनि भक्त मेल जिरायगोन आरो बेवहाय बे संसदारि माखासे बाथ्रा लोगोसे आध्यात्मिक अर्थात शास्त्र आलोचना बेबो जागोन। ओमफ्राय बिसम्बि बेखेवनाय आरो जा जोंनि मोखां लाइसि ज्योति स्वरूप बेखौबो बेखेवनाय जागोन। बेखेवगिरि हिसाबै जोङो आलासि हांख्रायदों जे बेवहाय जोङो बे बिसम्बि बेखेवनायनि उनाव जोङो संसदनि माखासे बाथ्रा सावरायगोन आरो बेजों लोगोसे शास्त्रबो सावरायगोन। दा बिनि अखानायै 12 फेब्रुवारि खालि जोंहा फुंनि जग्गाहुति होनायजों लोगोसेनो अखण्ड जग्गाहुतिनि गेजेरजों बे हाबाफारिखौ जागायजेनगोन आरो बेवहाय फुंनि 7:30 11 बाजिहालागै शास्त्र सावराय मेल खुंनाय जागोन आरो जोंनि सिनियर जा दैदेनगिरिफोरमोन मावथिफोरमोन भक्त प्रसारकफोर दंमोन बिथांमोनखौ जोङो मान बावगोन। बेनिफ्राय बेजों लोगोसेनो जोङो शास्त्र आलोचनाबो खालामगोन। ओमफ्राय 12 बाजियाव जोङो गेवलां मेल खुंगोन। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि हिसाबै बिटिआरनि गाहाय मानिनां प्रमद बर' बिथांखौ हांख्रायनाय जादों आरो लोगोसेनो EM रन्जित बसुमतारी आरो गोदानै सायख'जानाय MLA बिथांखौबो हांख्रायनाय जादों आरो गोबां जायगानि दैदेनगिरि फरायसा आफादनि थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो हांख्रायनाय जादों। बेबायदियै जोङो देग्लायनि बे मागि पुर्णिमा लोगोसे सरस्वती प्रसाद संसद सा सानजानि जा अधिवेशन बा जथुम्मा बेखौ खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। बेसेबांसो भक्तफोरा बाव बाहागो लाफैगोन? बे हाबाफारियाव 5,000 6,000नि भितराव जोङो आसा खालामदों भक्तफोरखौ बेहाय बाहागो लागोन बेखौ जों मिजिंथिदों। बबेनिफ्राय? बेवहाय बे जिल्ला हिसाबै क'क्राझार जिल्ला, गसाइगाव जिल्ला, चिरां जिल्ला, गवालपारा जिल्ला आरो बिदिनो सनितपुर जिल्ला, बाक्सा जिल्ला, तामुलपुर जिल्ला, उदालगुरि जिल्ला बेफोरनिफ्राय भक्तफोर फैनानै बेवहाय बाहागो लाफैगोन। माबायदि जाफुंसारगोन आसा खालामदों? बेखौ जोङो जोबोद मोजाङैनो जाफुंसारगोन होननानै जों आसा खालामदों। बेहाय गाजा गोमजायै बयबो मिनि खुसियै बेहाय बाहागो लागोन आरो बे बयनिबो मददआव बेयो जाफुंसारगोन। 116थि मागि पुर्णिमा बेवहाय परमहंस शिबनारायण स्वामिनि थैनाय सान लोब्बा लाखिनानै बेखौ खुंनाय जागोन। बेनि सायाव फंनैसो बुंगोन नामा?
जे बे माघी पुर्णिमाया मोनसे बिसेस तात्पर्यपूर्ण तिथि बे तिथियावनो अर्थात बुंनो थाङोबा 1830 शकाब्दनि माने 22 तारिख माघ दाननि 22 तारिख बे पुर्णिमा तिथियावनो परमहंस शिबनारायण स्वामी जाय बे सत्य धर्मखौ फोसावलांदोंमोन आरो बेखौनो गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ आसामाव जोंनि गेजेराव फोसावफैदोंमोन। बिनिनो दिहुनगिरि जा गुरु परमहंस शिबनारायण स्वामीनि बे थैनाय सान एबा रुंसारि सान। दा बिनि गोसोखांथि सान हिसाबै बे माघी पुर्णिमा तिथिखौ जोङो बोसोरे खुङो फालियो आरो बेजों लोगोसेनो जोंनि संसदनि बोसोरसालिया जथुम्माखौबो खुंफानाय जायो।